आं बिनि मोगथां मसबतारिया नोंथाङानो नामा? नंगौ मेडाम, बै दायनिगिरिया आंनो। बेयोथ' जोंनाव गैला। मा? नंगौ, सिमाङा जोंनिफ्राय थांनाया बोसोरनैयानो जाबाय। फिसाज्ला दाहारखौ गंसे प्राइभेट फरायसालियाव मुं थिसनना होदों होनना खोनानो मोन्दों। बिदिब्ला आं सिखारनोसै मेडाम। गोजोन्थों। May I come in, sir? Yes, come in. जिराय। आं दाहार मुंनि फरायसाखौ लोगो हमनो फैदोंमोन, सार। नंगौ नामा? फरायसालियाबो गनो जाबाय। नोंथाङा दान्दिसे जिराय। आं लिंनो हरनि। जागोन, सार। न' इसे जाबावदो। बुंनायसाय दाहार, माया नोंखौ माबादि अनो? मामिया ना आंखौ जोबोद अनो आंकुल। नंगौ नामा? पापायालाय? आंहा पापा गैया। पापा थायोमोनब्ला आंखौ स्कुलाव लांलाय लाबलाय खालामगौमोन ना आंकुल? औ दाहार, खालामगोन। नोंनि पापाया फैगासिनो दं। नङा दे, आंकुला आंखौ थगायदों। मामिया बुंदों आंनि पापाया थैबायनो। नङा दाहार, मामियासो नोंखौ थगायदों। नोंनि पापाया थैयाखै। आं नोंनि पापाखौ लोगो मोनदों। बियो नोंनि सेराव फैगासिनो दं। नंगौना आंकुल? नंगौ, आं थारखौनो बुंदों। न' दाहार, नै बेखौ आं नोंनो लाबोदों। बा, भेरि गुड। दाहार, फै थांदिनि, सिखारदो। आंकुल, आंखौ लांनो फैबाय। आं थांनोसै। थांदो। माम्मी, आंखौ रेस्टुरेन्टाव आलासि आंकुला ना माबा माबि जाहोदों। आंनो टयस आरो क्रिकेट बेटबो हरदों। सोर आंकोल? जोंहानि दुफां आंकोला ना? मानोथो न'आव लिंबोदिया? दुफां आंकोल नङालै, प्रिन्सिपाल सारासो बुंदों आंनि आंकुल होननानै। सोरथोमोन बेलाय? माब्लाबा लोगो मोनब्ला न'आव लिंबोदो सना। जागोन दे माम्मी। थांदो थां सना, ड्रेसखौ सोलायहैदो। आंकोल, बैनो जोंनि न'आ। फै आंकोल। अ माम्मी, माम्मी, आलासि आंकोला फैबाय।
नोंसो आंनि जिउखौ जाखांना दा आरो गथ'नि जिउखौ जाबावनो आखाइ फोलावदों मा मोन्थाय दङ नोंहा आंनि सेराव फैनो नोंनि सिमाङा माब्लाबानो हाथफ्ला जालांबाय ओंखारलां नों आंनि सेरनिफ्राय नों आंखौ हाजासे राय हाजासे लाजि फोनां आं दायनिगिरि मानसिया गोरोन्थि मावो आंबो मोनथिस्लाबियाव गोरोन्थि मावदोंमोन आंखौ निमाहा हो सिमां आं बुंदों नों थाबैनो ओंखारलां नङाब्ला आं दानो मानसि लागायनानै सैमा बायदि हुरुन हरगोन नङा सिमां आं नोंखौ लांनोसो फैदों मा नों आंखौ लांनो फैदों थगायसुला लम्पट ओंखारलां नों माबार ओंखारलां Mami, angkelku mana ngekarurkan? ओइ सार हेलौ सार सिखारदो जों हटेलखौ बन्द खालामसै सिखारदो हर जाबाय मा हर जाबाय माबायदि हर आंनि थाखायथ' हरानो सान सानानो हर आरो बै बुहुमानो आंनि न' लासै थां